गासैखौबो बरायफिनबाय दिनैनि नैबे गोदान सोलोंथायारि नायथुनाव दिनैनि नैबे थाखोआव जों जाय आयदाखौ सावरायनो लादों बे आयदायानो जाबाय इंराजि रावखान्थिनि नेरेशनाव सोलायनाय नेमफोर। फैदोब्ला जोङो थाखोखौ जागायदोनि। नेरेशनालाय मा? नेरेशना मोनबेसेबां रोखोमनि बेनि बागै जोङो बेनि आगोलनि थाखोआव जों सावरायबाय। फरायसाफोरा जुदि बेनि आगोलनि नायथुनखौ दासिमबो नायाखै अब्ला जोंनि चेनेलाव थानाय प्लेलिस्टआव थांनानै बेखौ नायहैग्रोनो हायो। दानिया फैफिनदो फरायसाफोर, जोङो नेरेशनाव डाइरेक्ट स्पीच आरो इनडाइरेक्ट स्पीच मोननै रोखोमनि जोङो बुंथि मोनोमोन। दानिया बे डाइरेक्ट स्पीचनिफ्राय इनडाइरेक्ट स्पीचसिम जेब्ला जोङो सोलायो अब्ला बे नेरेशन खालामनायाव खायसे सोलायनायनि नेमफोरखौ जोङो मानिना सोलिनो गोनां जायो। बे मानिनानै सोलिनो गोनां नेमफोरा गाहायै मोनबा रोखोमनि आरो बे मोनबा रोखोमनि सोलायनायफोरखौ आङो गिबियावनो लिरग्रोना होनि। अब्ला नायदो आं मा मोनबा सोलायनाय नेमफोरखौ लिरखो। बे जाबाय रिपर्टिं वर्बनि सोलायनाय, नैथियाव जाहैबाय प्रोनाउन फर्मनि सोलायनाय, थामथियाव वर्ब फर्मनि सोलायनाय, ब्रैथियाव प्लेस एक्सप्रेशननि सोलायनाय आरो बाथियाव टाइम एक्सप्रेशननि सोलायनाय। दानिया बे मोनबा रोखोमनि सोलायनायफोरखौ जोङो बुजिनो थाखाय जों मोनसे बिदिन्थि लानि। डाइरेक्ट स्पीचनि आं मोनसे बिदिन्थि लाबाय। बे बिदिन्थिया जाबाय प्रवीण सेड टू मी, बेनि उनाव कोटेशन मार्कनि सिङाव बा इनभार्टेड कमानि सिङाव आई एम हियर नाउ। दानिया बे डाइरेक्ट स्पीचखौ जेब्ला इनडाइरेक्ट स्पीचसिम जों जेब्ला सोलायनाय जायो अब्ला माबायदि जायो आं बेखौ लिरनानै होनि। अब्ला नायदो नैबेनि इनडाइरेक्ट स्पीचआ एबायदि लिरजाबाय। बेयाव लिरबाय प्रवीण टल्ड मी दैट ही वाज देयर देन। दानिया फैदो जों नायनि बबे बबे सोलायनायफोरा बेवहाय जायखो। जों नुनो मोनदों नै बेवहाय सेड टू होननाय वर्ब दङमोन। बे वर्बा सोलायनानै टल्ड जाहैबाय। बेनि उनाव मी दङ, मी दङबा मीया थाफिनबाय, कमा आरो नैबे इनभार्टेड कमाफोरा रिमुभ जाबाय। बेनि उनाव बेनि जायगायाव जोङो दैट फज'बाय। अके, दानिया नेक्स्ट नायदो बेवहाय थानाय नैबे प्रोनाउना साबजेक्ट आया सोलायनानै बेवहाय ही जाबाय। बेनि नेक्स्ट उननिया एम अक्सिलारि बाबा सोलायनानै बेवहाय वाज जाहैबाय। थिग बेबायदिनो नैबेयाव थानाय हियर सोदोबा सोलायनानै बेयो देयर जाहैबाय। बेनि उनाव जोबनायाव नैबेयाव नाउ सोदोबा सोलायनानै मा जाहैखो, बेयो देन जाहैबाय। दानिया जों बुजिना लानि जे नैबे मोनबानि गेजेराव बबेयो बबे सोलायनाय। अब्ला नायदो गिबि नाम्बार वानखौ जों लिरनि। बेयाव जों नुनो मोनदों सेड टूआ जोंनिया टल्डआव सोलायबाय। स' फरायसाफोर, बेनि आगोलनि भिडिअ'आव जों सावरायबाय जे नैबे प्रवीण सेड टू मी नैबेयाव कमा, जागायजेननायनिफ्राय नैबे कमासिम जों बेखौ मा होननानै बुङोमोन, जों बेखौ रिपर्टिं क्लोज होननानै बुङोमोन। बे रिपर्टिं क्लोजआव जोंनिया मा थायो, मोनसे गेजेराव वर्ब थायोमोन आरो बे वर्बखौ जोङो रिपर्टिं वर्ब होननानै बुङोमोन। दा बेवहाय थानाय रिपर्टिं वर्बा सोरो, सेड टू। बेयाव लिरबाय आङो बेवहाय थानाय रिपर्टिं वर्बा जोंना सेड टू आरो बे सेड टूआ जोंना इनडाइरेक्ट स्पीचआव मा जालांदों, नै बेवहाय टल्ड जाहैदों, टल्ड। दा बेनिफ्राय जों बुंनो हायो जे बेवहाय थानाय नैबे रिपर्टिं वर्बा बेयाव सोलायनाय जादों। बे सेड टूआ जोंना मायाव थांदों, टल्डआव सोलायदों। दानिया नैथि खोथा, बेनि नेक्स्ट सोदोबा जोंनिया मी दङ, नाथाय बेवहाय मीखौ जोङो सोलायाखै। थामहिनबा रिपर्टिं क्लोजआव थानाय अबजेक्टखौ जोङो माब्लाबो सोलाया, जेरै दङ एरैनो दोननाय जायो। अके, दानिया नाय बेनि उनाव नैबेयाव जों नुनो मोनदों कमा आरो इनभार्टेड कमा, बेयो बेवहाय रिमुभ जानानै जोंनिया बेवहाय बेनि जायगायाव जों डेट सोदोबखौ फज'नाय जादों। थ' फरायसाफोरा मोनसे खोथा गोसोआव लाखि, डेटआ मोनसे गोदान सोदोब, जाय सोदोबखौ जोङो इनडाइरेक्ट स्पीचआव जोङो बेवहाय फज'नो गोनां जायो। अके, दानिया नायदो नेक्स्ट जों बेवहाय नुनो मोनदों आया सोलायनानै ही जाहैदों। बेवहाय आयालाय मा, आई, वी, यू, ही, शी, इट, दे बेफोरखौ जोङो प्रोनाउन होननानै बुङो। अब्ला बेवहाय नैबे प्रोनाउन आया सोलायनानै ही जाहैबाय। बेखायनो जों नै नाम्बाराव लिरनो हागोन जे प्रोनाउन फर्मनि बेवहाय सोलायनाय जादों। अब्ला जों लिरनोसै बेवहाय आया सोलायनानै मा जाहैदों, ही जाहैदों। बेनि नेक्स्टनिया मा नायलाय, बेनि नेक्स्टनिया जोंनिया एमआ सोलायनानै वाज जाहैदों। दा एमआ मा बा वाजआ मा, एम आरो वाजआ जोंनिया बेफोरो अक्सिलारि वर्बआव गोग्लैयो। थामहिनबा जों बुंनो हायो बिसोरो मोनसे रोखोमनि वर्ब। अब्ला बेनिफ्राय बुजि मोनबाय जे जोंनिया वर्बआ सोलायो। अब्ला जों लिरनो हायो बेवहाय वर्बनि फर्मआ बेवहाय सोलायदों। बेवहाय एमआ मा जादों, बेवहाय जोंनिया वाज जाहैदों। अके, बेनि नेक्स्ट सोदोबखौ जोङो नायोब्ला नुदों हियर दङ। बे हियर होननाय लोगो लोगोनो बे ओंथिया बेवहाय मा जाहैदों, देयर जाहैदों, बैहाय जाहैदों। हियर होननाय लोगो लोगोनो खाथि आरो देयर होननाय लोगो लोगोनो बे गोजान।
थामहिनबा here होननानै बुंब्ला नैबे जायगायाव थामहिनबा बेयो प्लेस एक्सप्रेसननि मोनसे रोखोमनि सोलायनाय बे मा जादों बेवहाय हियरा सोलायनानै देयर जाहैदों ओके दानिया जोबथारनाय जों नुनो मोनदों जोबथारनाय सोदोबा नाव माने दा बेनि बे सोलायनानै जोंना देन जाहैदों दा बेनि ओंथिया मा नाव माने दा देन माने अबोला दा अबोला बेफोर सोदोबा जोंनिया टाइमखौ बुजायो बा समखौ बुजायो बेखायनो जों बुंनो हायो बे टाइम एक्सप्रेसननि मोनसे रोखोमनि सोलायनाय अब्ला फरायसाफोरा बुजि मोनबाय नैबे बिदिन्थिनि जोहै जों बुजि मोनबाय जे डाइरेक्टनिफ्राय इनडाइरेक्ट नेरेशन खालामनाय समाव जोङो बेबायदि मोनबा रोखोमनि सोलायनायनि नेमफोरखौ जों बाहायनो गोनां जानो हायो नाथाय फरायसाफोरा बेखौ दा सानना ला जे सैथुआ टल्डआवल' सोलायो बेबायदि साननानै लाबा गोरोन्थि जागोन मानोना रिपर्टिं भार्बा जोंनिया गुबुन गुबुन सेन्टेन्सनि थाखाय गुबुन गुबुन मा भार्बआव बियो सोलायलाङो थ' बेनि बागै जों उनावहाय सावरायगोन लोगोसे बेबायदिनो प्रनाउन जोंनिया आइआ हिसिम सोलायो अब्ला इउआ सोरनिसिम सोलायगोन हि शी इट बा देआ बबेसिम सोलायगोन जों बेनि बागै जोङो बेनि उननि जोङो थाखोआव जोङो सावरायगोन बेनि अनगायैबो बेवहाय जोंना भार्ब एमआ वाससिम सोलायदो अब्ला इज आर जुदि हेभ हेज बेबायदि थायोब्ला बेफोरो बबे भार्बसिम सोलायगोन जों बेनि बागै बेनि उननि थाखोआव जों सावरायगोन दा बेनि अनगायैबो नैबेयाव जों नुबाय प्लेस एक्सप्रेसन हियारआ देयर जायो आरो जोबथारनायाव टाइम एक्सप्रेसन नाउआ देन जायो दा टाइम एक्सप्रेसनाव जोंनिया नाउ टुडे येस्टारडे टुमर' लास्ट नाइट एगौ बेबायदि गोबां टाइम एक्सप्रेसन दङ बेफोरो बबेसिम सोलायगोन थ' बेनि बागै जोङो डिटेल्सै बेनि उननि भिडिअ'आव जोङो सावरायगोन अब्ला आसा खालामो फरायसाफोरा दिनैनि नैबे थाखोआव बुजि मोनबाय डाइरेक्ट नेरेशननिफ्राय इनडाइरेक्ट नेरेशन सोलायनाय समाव जोङो बेबायदि मोनबा रोखोमनि जों मा सोलायनायफोरखौ मावफुंनो गोनां जानो हायो बेखिनिखौ बुंनानै जोङो दिनैनि थाखोखौ एसेबां फोजोबनो आखायाव लाबाय नङाब्ला नैबे नायथुना गोलाव जानायनि मेक्सिमाम चान्स थागोन गासैखौबो साबायखर जासिबो आरो मिजिंथिङो उननि भिडिअ'आव गासैखौबो लोगो मोनफिनगोन।